बिदिनो हाया रायजो राजायानो रैखाथि होगोन BPA बानो गसंथागोन BPA बा खौसे जाय BPA बा बयबो फाय BPA बा मागाथाय BPA बा देरहासार BPA बा खौसे जाय BPA बा बयबो फाय BPA बा मागाथाय BPA बा देरहासार राजखान्थियाव ओंखारोब्ला रायजो राजाखौबो अननांगोन फोथाय जानाय जानांगोन जुजिनायबो थानांगोन जौगानायबो लाबोनांगोन बारहुंखाखौबो गियागोन सारअन्थाइबो गियागोन रायजो राजाजों थागोन जों खौसेयै सिगांगोन जों सानसे खाफ्रागोन बयबो जों आइ आफानि मेगनाव हाद्रि सारबोलाबो हानाय नङा खोमोरनो जों बयबो खाना नङा जाम्बा जाम्बि रावबो नङा थगायसुला जानो नाङा थाबाय थागोन BPI जिउआव जों BPI बिबाय थागोन BPI नखर नखर फिरफिला थाबाय थागोन BPI जिउआव जों BPI बिबाय थागोन